गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आरोबाव बे आंनि गुबुन मोनसे भिडिअ'आवहाय बरायनानै लाफिननाय जाबाय। आं दंफैयो दिनै अदालगुरि डिस्ट्रिक्टआव। एक्सुवेलि आङो दाखालिनिफ्रायनो दंफैयो NLFB केम्पआवहाय जोनोम सान खुंदोंमोन बिथांमोना, बावहाय फैनायनिफ्रायनो थांनाय जायाखै। दिनैहाय आं धीरेन बर' सारनि बिसि प्रतिभा बर' बिथांजों दान्दिसे सावरायलायनाय जादोंमोन। माने बिथाङाबो सानसे समाव NDB आफादनिनो सोद्रोमामोन। खोनानायाव बिथांखौ लेडिस आर्मी फार्स्ट बेट्सनि आरो बर' वुमेन जास्टिस फरामनिबो सासे मावथि होनना खोनादोंमोन। बिथांजों आं दान्दिसे सावरायलायनि। थुदो बिदिब्ला जों दान्दिसे सावरायहैनि। जइन जानायाथ' बे समाव माने बर' हारिनि गेजेराव अनेक बायदिसिना माने गाबखांनाय, जों बर' हारिया आलाय सिलाय जानाय माबायदि अबस्थायाव दंमोन जों बेखौ बहुद माने फिल खालामबाय थायोमोन। आरो बै समाव माने आन्डारग्राउन्ड हिसाबै मोनसेल' बे गोदोआवथ' BSF मोन, दा जायखौ NDP होननानै मिन्थियो। बै समाव BSFआ माने मोनसे बर' हारिनि गोख्रों मोनसे रिभलिउसनारि आफादमोन। आरो बे आफादखौ जों बर' हारि हिसाबै बयबो मोजां मोनोमोन आरो बयबो गनायोमोन। दा बे हिसाबैनो आंबो BSFनि बा दानि NDPनि बे आइडिय'लजिफोरखौ मोजां मोननानैनो आं बे संगठनाव जुगदान होदोंमोन। आरो बिथांमोननि जा थांखि, मावनो लानाय थांखि बिथांखि बै समाव जोबोद मोजांमोन। आरो बे थांखि बिथांखिखौ मोजां मोननानैनो आंबो माने गोसोजों गनायनानै आं बिथांमोननि खामानि मावनायाव बारसोमदोंमोन बा बाहागो लादोंमोन। बे घटना हिसाबैथ' अनेक दङ। जों मावनो ओंखारजेननाय समावबो बायदिसिना बिदिनो पुलिस आर्मिनि मोगा मोगि जानांदों जों। बहुद पुलिस आर्मिया एटेक खालामदों। बे समाव जों आइजो हिसाबै, आइजो केडार हिसाबै जोंबो माने बहुद खस्थ' मोनदों। जों हाजोआव थानाय समाव बिदिनो बेंजादों, अपारेशन खालामनायाव जोंबो खारनांदों। जों समान समान जेरै माने हौवाफ्रा जेरैबायदि खस्थ' मोनदों जोंबो बेबायदिनो खस्थ' मोनदों। बिनि अनगायैबो जेब्ला आङो धीरेन बर' बिथांजों हाबा जाखांबाय, बिनि हाबा जाखांनायनि उनावबो जों मोनसे माने बहुत गिदिर घटना होननानै बुंनांगोन। जों न'खरैनो आं गथ' सानै आरो जों साब्रै एरेस्ट जादोंमोन। आरो बेजों लोगोसे जोंनियाव थाग्रा सेंग्रा गथ'फोर सानै दङमोन आरो सासे हिनजावसा गथ'बो दङमोन। जों न'खरैनो माने बे समाव 2002नि डिसेम्बरनि लास्टावमोन आरो बियो बे घटनाया। जों बे समाव जों एरेस्ट जादोंमोन। आरो बै एरेस्ट जानाय समाव आंहा उन्दै फिसाज्लाया 2.5 मासल'सोमोन। आं बे 2.5 मासनि गथ'खौनो लानानै आं कास्टडियाव 2.5 मासनिफ्राय फ्राय मास मोनथाम आं कास्टडियाव थानांदों आरो खस्थ' मोनदों। आरो बेबायदि हयथ' रिभलिउसनारिनि माने जिउआव बेफोरबायदिया जाखायो। आं बेफोरखौ इसेबांखिनि माने सानबाय थायाखै। आरो बेबायदिया बयनिबो जिउआव जाखायो। दा जादोंब्लाबो थारमाने बियो बहुद माने आंनि जिउआव बहुद मोनसे गोसोआव थालांनाय जादों होननानै बुंनांगोन। मानोना बै समाव आंनि हौवा बा आंनि फिसाइ धीरेन बर'आ 6 बोसोर जेलाव थादोंमोन। सिक्किम जेलाव थानांदोंमोन। आरो बै सिक्किम जेलाव थानांनाय समावनो आङो माने उन्दै गथ'फोर सानैखौ लानानै आं फेदेरनांदों। आं हारसिङैनो आं फेदेरनांदों। आरो बै समाव माने ओरैबायदि गाज्रिमोन, परिबेसाबो ओरैबायदि गाज्रिमोन। जाय समाव माने आर्मि पुलिसा न' थांनानै जोंनि बर' न'खरफ्राव अयथासार खालामहैयोमोन। बैफोरबायदि माने जाथायफोरजोंबो आं माने मोगा मोगि जानांदों आरो। ओमफ्राय ओरैनो जिउ खुंनाय राहा माबाफ्रावबो आं माने खस्थ'मोन। बेबायदिनो आरो खस्थ' मोनदों। बे रिभलिउसनारि सासे माने जिउआव माने बेफोरबायदिया जाखायो। होमबाबो जों माने जिउआव बेफोरबायदि सहायखांनायनि उनावबो जों दा जेखौ जों आसा खालामदोंमोन, जेखौ जों मोनगोन होननानै जों माने जिबनाव जों सेक्रिफाइस खालामबोदोंमोन, जों जा बेखौनो माने मोनगोन होननानै जों आसा खालामनानै नेनानै दङमोन। नाथाय दिनै फैयै फैयै जों माने जोंनि साननाय बायदि जों जाफुंनाय जों मोनाखिसै। दा बेनो मोनसे जोंनि जिउआव बहुद गिदिर मोनसे हांमा थाबाय होननानै जों बुंनांगोन आरो। जों दाबो आसा खालामदों जोंनि गेजेराव खौसेयै जुदि जों माबा मोनसे मोजां खौसे जानानै जुदि नांफिनोब्ला हयथ' जोंनि साननायखौ जों जाफुंहोनो हागोन नामा, जों दाबो बेखौबो सानफिनो।
होमब्लाबो जों जेखौ आसा खालामदोंमोन जों दा बेखौ माने जाफुंहोनो हायैनि थाखाय जोंनि जिउ राहा जिउ खुंनायनि थाखायल' नङा जों सासे लिडारनि हिनजाव जानानै आं जेनेबा सासे लिडारनि बिसि जानानै सासे लिडारा जेरैबायदि सिन्था खालामनो गोनां जायो जोंबो बे एखे बेखौनो जों सिन्था खालामफानो गोनां जायो दा जोंनि बेसेबांखिनि माने केडारफोर थायो जोंनि मावथि आफादाव जेसेबांखिनि केडारफोर थायो दा बिसोर गासैबो गथ'फ्रानो माने जों लिडारफोरनि सासे माने मोनसे न'खरनि जोंनिनो असे फिसाफोर बायदि होननानै जों साननानै लायो दा बै फिसाफ्रा जुदि सान्तियाव थायाब्ला बै फिसाफ्रा जुदि आलाय सिलाय जायोब्ला जों लिडार जानानै जों बिमा बिफा बायदि जानानै जों मालाय बोरै सान्ति मोननो दा जोंनि साननाया बेनो आरो बिसोर जुदि दुखुआव थायोब्ला खस्थ'आव थायोब्ला जोंबो बे एखे खस्थ'खौनो मोनफायो आरो बिसोर जुदि सान्तिब्ला जोंबो सान्तिखौनो मोनो दा बर' रायजो राजाया जुदि सान्तियाव थायोब्लानो जों सान्ति बर' रायजो राजाया दुखुआव थायोब्लानो जों दुखुआव थायो जोंनिया दा बेनो आरो समस्याया 1992 मायथाइनि 3 अक्ट'बराव बर' वुमेन जास्टिस फरामा जोनोम जादोंमोन आरो बे जोनोम जानायनि उद्देश्यआथ' बहुत गिदिरमोन थारमाने जाय समाव पुलिस आर्मि गामियाव माने बर'फोरनि न'खर हाबनानै अयथासार खालामोमोन सोरनिबा फिसाखौ हमना लांनानै बुग्लिहैनाय सोरखौबा माने दाय गैया गारा माने जेलाव जोबनानै दोनहैनाय दा बै समाव माने आन्डारग्राउन्डनि मोनसे संगठनखौ नागिरनायनि सोलो लानानैनो जोंनि माने बर' न'खरफ्राव बिदिनो बहुद माने अयथासार खालामहैयोमोन दा बेफोराव थारमाने बेखौ माबा मोनसे माने राव होनो थाखायनो जोंनि गेजेराव माने मोनसे संगठन गैयामोन दा बेफोरबायदि माने संगठन गैयिनि थाखायनो किसुमान माने न'खराव माबा मोनसे घटना जाबाबो बे माने बिदिनो रावनिबो हेफाजाब मोना बेबायदिनो बहुद माने दुखु खस्थ' लानांनायखौ जों नुनो मोनदों आरो दा बेयावनो जों बेखौ माने रायलायलायनानै जोंनि गेजेराव दुखु सुखु जालायनायखौ बा माबा मोनसे न'खरफ्राव सोरनिबा फिसाखौ हमना लांनानै पुलिस आर्मिया जुदि जोबनानै दोनहैयोब्ला बेखौ जोंनि माने बर' बिमा बिफाफ्रा बेफोरबायदि बे समाव जेबो आइडिया गैयामोन मा खालामनांगौ बेखौबो रोङामोन दा बे हिसाबै माने मोनसे संगठना थांनानै जुदि बेखौ मुभ खालामहैयोब्ला बे मोनसे मासिन जायोमोन आरो एसे माने गोरलैसिन जायोमोन आरो बेखौ मुभ खालामनायाव दा बेबायदि उद्देश्य लानानैनो माने बे बर' वुमेन जास्टिस फरामखौ जों मेन माने बेखौनो उद्देश्य लानानै जों माने जोनोम होनाय बायदि जाहैदोंमोन आरो सावरायलायनायनि गेजेरजों बेनि अनगायैबो आरो अनेक दंबावोमोन दा बियो दिनै माने बै समावबोथ' बहुद जों बेबायदि मावबायानो माने किसुमान इसुखौ लानानै जों माने गुबुन संगठनफोरजोंबो जों सोमोन्दो लाखिनानै फोथांनानै लाखिबोदोंमोन आरो दङ दासिमबो थांनानै दङ माने आइजोफोरनि माबा मोनसे जुदि जेंना जायोब्ला माने दाबो माने आवाज होनो हानाय माबायाव दङ आरो दासिमबो दङ थांनानै दङ बे समावथ' मा बुंगोन आर्मि पुलिसनिथ' ओरैबायदि अयथासार जाखायोमोन गामिफ्राव हाबा जाखांनायनि उनाव आं गामियावनो थादों बोसोरसे जोंनि गामिया राङागरा होनो उदालगुरिनिफ्राय खोलाहा बे गामि राङागरा गामियावनो आं बोसोरसे थादोंमोन आरो बे बोसोरसे थानाय समाव आं ओरैबायदि माने आर्मि पुलिसनि खस्थ' मोनदों माने बुंजाया गामिनि मानसिफ्राबो माने आंनि थाखायनो बहुद दुखु खस्थ'बो मोनफादों आरो बे समाव न'खरनियाथ' न'खरनि बहुद खस्थ' मोनखादों आरो मोनखायोमोनबो दा बै समाव आङो माने अल इन्डिया प्रग्रेसिभ वुमेन एस'सिएशन होननाय मोनसे संगठन दङमोन बे अल इन्डिया लेभेलनिनो बे संगठननि आइप'आ होननानै बुङो बे संगठननि आं सासे मेम्बारमोन जेरावनोखि जोङो दाजेननाय समाव आब' अनजालि दैमारि आरो जों सानै माने बे संगठनाव जों मेम्बारमोन दा बे मेम्बारशिप जानाय समाव बिथांमोना मोनसे माने आइ कार्ड हिसाबै हरफायोमोन आरो मोनसे लोगोसे कन्स्टिटिउसनजों जोंनो हरफायोमोन आरो बे कन्स्टिटिउसनखौनो आङो माने आंनि उन्दुग्रा टेबोलाव दोननानै आं सानफ्रामबो आर्मि पुलिस फैयोब्ला बेखौ माने नायलांथों होननानै आं दोनोमोन आरो बिनिफ्राय जेब्लानोखि फैयो आर्मि पुलिसा ओमफ्राय बेफोरखौ नुलाङो आरो नुनानै माने नों सासे माथो नेसनेल लेभेलनि वुमेनफोरनि सासे मेम्बार नोंथ' माने एसे
माबा मिथियो गासैखौबो खोथाफोरखौबो नों मिथियो आरो मेगाजिन बहुत इंलिश मेगाजिन बायदिसिना मेगाजिनफोरखौबो आङो टेबोलाव दोनोमोन जाहाथे आर्मिफ्रा फैनानै बाथे नुलाङो बेफोरखौ नायलाङो बेफोरखौनो नायनानै थारमाने बिसोरो टर्चार होनायनिफ्राय माने एसे जों रैखा मोनोमोन आरो माने आरो सासे जोंहा न'खरावबो BSF साकरि मावनाय दङमोन BSF आरो बे BSF मावनायनि थाखायबो जों माने न'खरा एसे सेफ जायोमोन आरो खिन्थु बिनि सिगाङावबा गामियाव ओरैबायदि खस्थ' होलाङोमोन न' बां बुख्रेबनाय माने गय दंफां सिन्थायनो दानस'लाङोमोननो ओमफ्राय न'आव बासन बर्तन जेबो दोननो हाया गासिबो बुख्रेबलांजोबोमोननो माइरंआवबो केरासिन लखबनानै ओरैबायदि माने अयथासार खालामलाङोमोननो बेफोर घटनाखौ माने आंनो खिन्थाबाय थायोमोन आं बेफोरखौनो माने खोनानानै बिदिब्लाथ' आंबोथ' सासे माने NDP-निनो सासे मेम्बार जाहैबाय आंनि हौवायाबो सासे लिडार बिदिबा आर्मि पुलिस फैयोब्ला आं माबायदि सेफ जागोन आं बेखौ माने बहुद सानोमोन आरो माबायदि आं सेफ जागोन आं बोसोरसे जितु थादों गामियाव गिनायखौ गारनानैबाबो आं थादों बे समाव माने आङो बेबायदिनो मोनसे आइडियाजों खामानि मावोमोन आरो आं बे माबाफोरखौ दोननानै माने बिसोर फैबा जाहाथे नुलाङो आरो आलमारि मोनसे लाइब्रेरि दङमोन आंहा बेयावबो आलमारि गंसे माने भर्ति आं लेखाफोरखौ सोनानै दोनोमोन नभेल आरो बहुत गिदिर गिदिर माबा लेखाफोर आं आलमारियाव दोनोमोन ओमफ्राय बै आलमारियाव हाबनानै आर्मि अफिसारफ्रा माने बेखौ नायलाङोमोन आरो मा दं मा गैया नों मा फरायो मा खालामो माने बेफोरखौ गासैखौबो नायनानै ओमफ्राय बर' लेखा किसुमान माने एसे इम्पर्टेन्ट लेखाफोरखौ माने आंखौ ट्रेन्सलेट खालामहोयोमोन आरो बे मा बुंनाय जादों बेयो मा बुंनाय जादों माने बेयो सोरनिबा फट' नुबा माने लेखाफोरखौ बिदि सोंलाङोमोन आरो बेनिफ्रायनो माने आङो एसे माने खम टर्चार मोन्दों होननानै बुंनांगोन आरो बेयो माने एसे आंनि थाखाय सेफ जादों आरो लाइफआव दा बिनिफ्रायथ' बोसोरसेनि उनाव माने आंखौ न'आवबो दोननो गिबाय लाखिनोबो गिबाय इसिबां आर्मि पुलिस सानफ्रामबो सानसेयावनो खनथाम गाहाम फैयो मालाबा खनब्रै गाहाम फैयो सानसेयाव खेबसेयाथ' फैखायो बिदिनो माने गिनानै न'खरनिफ्रा नों न'आव थानांला एसे साइडआव थादो होननानै माने बोसोरसेनि उनाव आं माने हारसिङैनो साइड जालांदों आरो इसिबां जुदि खस्थ' मोननायाव आं माबोरै माने बिदि खस्थ' होबाय थाबावनो साननानै आंनो साइड जालांदों बेनिफ्राय माने बेबायदिनो जों बाहेरायाव थानानैनो माने हाग्रा बंग्रा थानानैनो जोङो माने माबाबोदों आरो जिउ खांबोदों आरो दा बिनि उनावसो सारा माने माबादों एरेस्ट जादों सिगाङाव माने हाबा जानायनि सिगाङावबो एरेस्ट जादोंमोन माने बे समाव बोसोरथाम जेल जाखांनानै गबायमोन आरो गखांनायनि उनाव हाबा जाखांनानै थानानै आरो 6 बोसोरसोनि उनाव आरो खनसे एरेस्ट जाफिनदों मिथिखायो आंखौ आं सिख्लानिफ्रायनो आं वान्टेडखा आङो माने एसे साइडआवसो थाखायोमोन आरो गामियावनो आं एरायनानै थाखायो माने वान्टेड जाब्लाबो माने जोङो बे बर' उइमेन जास्टिस फराम जेखौ दा बोजोब होननानै बुङो बर' उइमेन जास्टिस फरामाव जेब्लानोखि जोङो माने उइमेन हिसाबै जों एकदम स्ट्रंलि मावबायना बे समाव थारमाने जोंखौ उइमेन केडारबाबो जोंखौ जेबो फात्ता मोनामोन आरो जों बेयावनो माने मालाबा उइमेन केडारफोरनि माने NDP-नि खामानिखौ मावो मालाबा बेनि खामानिखौ मावो जों बेबायदिनो माने जोंखौ जेबो इसिबांद्राय माबा मोनामोन आरो माने फात्ता मोनस्लाबामोन आरो बे कर्टखौथ' मिथिखाजोब्बाय दा जोंनि गथ'फ्राबोथ' रावबो गोजोननाय गैया दा जोंनि गथ'फ्रानो जुदि गोजोननाय गैयाब्ला जों आरो बिमा बिफा बायदि जानानै जोंलाय माखौ गोजोननो माखौ लानानै गोजोननो हाबावो दा बेनो जों बिमा बिफाया जुदि गावनि फिसाखौ जों माने सेटिसफेक्सन खालामनो हायाब्ला गोजोन होनो हायाब्ला जोंहाबो बेयाव गोजोननाय गैया जेब्लानोखि माने जोंनि साननाय हनाय गासैबो फुरा जाजोबगौमोन होमब्ला जों गासैबो लैगोर न'खर गंसेयाव जेरैबायदि रायजो जायो जों बेबायदिनो माने गोजोनै थानो हागौमोन दाथ' फिसाफ्रा गोजोननाय गैयाबा बिमा बिफाफ्रा गोजोननाय होननानैथ' जों बुंनो हानाय नङा बेनो जोंनिफ्रायबो माने जेबो माने गोजोननाय गैया एकर्डआव जों जेबो गोजोननाय गैया आरो बेखौ जाहाथे जोंनि सिगनेटरिस बिथांमोना रायलायफिननानै आरोबाव बेनिख्रुइ साबसिन माबा मोनसे लाबोफिननो हायो नामा बेखौ माने सावरायलायनो थाखायनो आं बेखौ माने एसे खावलायनो लुबैदों आरो बिथांमोना खौसेयै जाहाथे सावरायलायनानै बेखौ जोंनि गेजेराव जा लुबैदोंमोन बेखौ जाहाथे जाफुंहोनो आरोबाव खनसे सेस्था खालामफिनो
बिदिब्ला गासैबो बर' रायजो राजाया प्रतिभा बर' बिथाङा मा फोरमायलांखो धीरेन बर' सारनि बिसि बिथाङा गोबां खोथा फोरमायलांबाय। बिथाङा आफादाव थांनाय समावबो बिदिनो गोबां दुखु दाहा मोनबोनाय बेफोरबायदिखौबो फोरमायलांबाय। थ' आंनिनो सासे लोगो इउटिउबार सोमदोन टक्स होननाय मोनसे चेनेल दं। नोंथांमोना अननानै बेखौ साबस्क्राइब खालाम आरो शेयारबो खालामनानै हो। सोमदोन बरगयारिया बिथाङा गुबुन मोनसे चेनेल दङ जेसेबां हारिनि टक्स सावरायलायनाय बेखौ बिथांनि जि सोमदोन बरगयारिनि चेनेल सोमदोन टक्स होननाय मोनसे चेनेल दङ। बे चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम आरो नाय। हारिनि खोथाखौ बिथाङा बावहायनो फोरमायलांगोन आरो जेसेबां बर' हारिनि दैदेनगिरि बा एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरजों बेसेबां सावरायलायनाय बेखौ बे चेनेलाव नुनो मोनगोन। थ' भिडिअखौ बारा गोलाव खालामला बावहायनो दोनथ'बाय। जय बर' हारिनो।